हाब आदा फैला आंखौसो सिगां खनहोग्रोथारनोसै होमबा आं बैसागुनि मेथाइ बारा रोङामोनलै खननो आदा फैला दा मा मेथाइखौ खनबावनांगौ जाखो आंलाय बे मेहेरनिबाथाय खालि रोङा रोङा होननायाल'लै साला बे गुगोलाव होनानै नाय साला बे बैसागु मेथाइया मा मेथाइया गैया बे मेथाइखौनो खन बे गुगोलाव होना नायग्रो होमबानो मोनगोन मा जेखौबो फोरोंलायनांगौब्रा मेहेर नोंखौलाय हाब मा दामबाबो जाया दिनैलाय आंनि थालालाय मा जादोंब्रा माथो ओरैबो मिलाया थालानो मिलायथाराखै साला बे नोंसिनि थाखायनो जाजोबदोंलै साला दे बिदिबा रावबो खनथ'आबा फैला आदायानो खनदो नोंनो जोंनि सिनियर आर्टिस्ट जाबायबा नोंनो होखादो बैसागु मेथाइखौ दे आसल दामना होदो फैला आदाया खनथोंसै सिगां दे बिदिबालाय रावबो खनाबा होखावनोसै आंनो खनना होनाया दे दामना होदो थाख्लाय होखावनोसै आं खननाया बैसागु बोथोरखौ नेयै फाग्लिया बुरैलांबाय हाब मासि मोजां मेथाइ खनखोब्रा फैला आदायालाय बेबायदि मेथाइखौसो जोंनो नांगौब्रा आदसा मेहेर नोंनियालाय दाबो जायाखै नामाब्रा मालायफ्रा फारि फारि खनजोब्बाय नोंनालाय मा मेथाइखौ दाबो मोनाखै नामा आं दामनोसो बालायलांबायलै गोख्रै खालाम गैयालै थाख्लाय नोंथां दिनै आं खननो हाला सारभारानो डाउन जालायबाय बे साला एनजे मोननिथिं मानो बेबायदि सारभार डाउन जाबाय थायोब्रा बेनिखायनो फैनो बालायलाङोलै आङो मेथाइ सोलोंनो साला नै जालायबाय सब समायावबो माबा मोनसे प्रब्लेमानो जाबाय थायो आं नोंसिनि सिङाव हाबनानै जोबोद न'खान्थि मोनबाय दै थाख्लाय नोंसोर गुबुन लादोलै आं नोंसिनि सिङाव हानाय नंलालै थाख्लाय नोंसोर मा खालामो खालामदोलै हाब जागोनब्रा जागोन इन्टारटेनमेन्ट इसे थोरदो हमथ'ना माथो इसिबां लेबब्रा साला नोङो बे सेसा बेदर जायै नोङो इसे रागा थिंग्रिया जाबायलै मानसिया नोङो इसे थोरदो हमब्रा बन्दु